दुलाराय बाथौ गौथुम आरो लोगोसे बाथौ कर्डिनेसन कमिटि, बर'फोरनि गेजेराव थानाय बे मोनसे मैखोम आफाद, बेवहाय जोंनि फैबाय थानाय भारत हादरनि जि मोनसे सेन्सास, बे सेन्सासाव बर' हारिया बाथौजिम हिसाबै बा बाथौ सिबियारि हिसाबै मोनसे हारिनि सिनायथि हिसाबै जोंनि जि मोनसे कलम थानांगौ, बेनि सायाव दिनै सावरायदों। आरो बेवहाय बुंनो थाङोब्ला जे बर' थुनलाइ आफादजों लोगोसे बर' हारिनि गोबां गेदेमा सानसुमैफ्रा बेवहाय बाहागो लादों, गोबां राजखान्थिगिरि बिथांमोना बाहागो लादों आरो गोबां धोरोम आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों, जोंनि मेलेमजिबि सानसुमै बिथांमोना बाहागो लादों। आरो बेनि गेजेरजों सावरायनाय जादों जे फैबाय थानाय जि सेन्सास, बे सेन्सासाव बाथौजिम हिसाबै माबोरैहाय दिन्थिनो हायो। दा बाथ्रा जाहैदों जे बर' हारिनि गेजेराव जोङो जुदि नायोब्ला बाथौ सिबियारिल' गैया। नंगौ जे बर'नि गुदि धोरोमा बाथौ, नाथाय दिनै जोंनि गेजेराव गोबां धोरोम दंसै। जोङो ब्रह्म धोरोमनि खोथा बुंनो हायो, खृष्ट धोरोमनि बाथ्रा बुंनो हायो, जोङो सतसंगिनि बाथ्रा बुंनो हायो आरो बेनि अनगायैबो दिनै बर'फोरनि गेजेराव कृष्ण गुरु लानायबो दं, माने एकसरन भागवत बेयावबो हाबनानै दङ। दा बेफोर गासैबो खोथाखौ सानै हयैसो जोङो माने बाथ्राखौ बुंनो गोनां जायो। दा बेखायनो दिनै जोंनिफ्राय गाहायै आं बेवहाय बाहागो लानानै आं मोनसे बाथ्राखौ बुंदों जे जोङो गासैबो खामानिखौ सोरखौबा माने बुंनानै जोङो लाहोनो हानाय नङा। बिथांमोनखौ लानानै जाहाथे जोंनि दुलाराय बाथौ गौथुम आरो लोगोसे जोंहा जि मोनसे कर्डिनेसन कमिटि दङ, बिथांमोना मोनसे खामानि मावनो हायो। बे जोंनाव जेसेबांनाखि बाथौनि अनगायै गुबुन गुबुन धोरोम आफादनि दैदेनगिरिबो थाबाय, बिथांमोनखौ लानानै बिथांमोना मा सानदों बे बाथ्राखौ सावरायनो हायो। जिहेथु जोंहा बर'नि गेजेराव बाथौ होननानै बुंब्लाथ' जोंहा गोबां दालाय दासाफोर दङ, बिथांमोनखौ लानानै जोङो बाथौजिम लिरनायाव गोब्राब जानाय नङा। नाथाय जोंनि मानिजाथाव ब्रह्म धोरोम सिबियारि, मानिजाथाव खृष्ट धोरोम सिबियारि बा जोंहा सतसंगि मानिजाथाव बिथांमोन आरो लोगोसे जोंनि गुबुन गुबुन थानाय जेरै कृष्ण गुरु, एकसरन भागवत, बिथांमोनखौ जोङो थोंजोङै जुदि नारसिन थाङोब्ला बे मोनसे रिएक्सन जागोन। बेखायनो जोंनिफ्राय जों खावलायदों जे बिथांमोनखौ लोगो हमनानै सावराय, बिथांमोना जुदि गोरोबोब्ला, बिथांमोना जुदि एग्रि जायोब्ला जोंनि दुलाराय बाथौ गौथुमा जे सिन्था खालामदों आरो दुलाराय बाथौ गौथुमा जे सिन्था खालामदों, बिथांमोना हारिखौ लानानैनो सिन्था खालामदों। बिथांमोननि साननायाबो बे नङा जे जोङो बाथौखौ जोङो बिथांमोननो जाबसिनगोन, बे नङा। बिथांमोननि साननाया जोबोद मोजां, जोंनि हारिनि नंगुबै धोरोमा मा, बेनि सिनायथिखौ सेन्सासाव होनो हायोब्ला मोजां, बेखौसो बिथांमोना सानदों। दा बेखायनो जोङो लुबैगोन जे बे बेलायाव दुलाराय बाथौ गौथुम आरो लोगोसे कर्डिनेसन कमिटि एसे खस्थ' खालामबावथों, बिथांमोना गासैखौबो लोगो हमथों, येस न' उनाव जागोन आरो बेबायदि थाङोब्ला फिथाइ गोनांसिन जागोन होननानै आं सानो।